बेदर जानाया हाथायाव नांथाजोबदों मोजाङै एरनि दं हाथायाव नांथाबा माबा बोरैबा मोनलायलाङोलै थाय हाथायफोरावलाय मानो नांथालाबायोलै गबाय र' बोखानो हानायखाय दासो मोजां मोनलायबायलै हाथायखौनो सानफ्रोमबो बेदर मोनजागासिनो आंनियाबाथाय आरो बेदर जाबा बे मालायनिफोरनि बायदि नङा हारा जायि बै माबा मेजेम जायि गोरना जायि स्लिम सब हजम बेदरनि हारा जायै जायै माबा हाथायखौनो एसे लोरिनाय रखमसो मोनलायलांबाय आङो बेदर मोनजाबाय थानायखाय न'आवनो थांनो बाबाय आङो थाख्लायाबो हारसिं होनना गाख्रबगासिनो आंखौ लिंगासिनो आंहा आरो आलासि जानोनो अहायाखै बेदर मोनजाबाय थाबा बिदिनोसै आंनिया न'आव थांनोनो बायो न'आव थांबा आरो ओंखाम गोजा बेसे जानोलाय आरो थाख्लाजों थांबाबो ना बेदरबा मोनजाबाय थागोन ना थाया माथो थाख्लाया खिरफिनलै मानसिया थाख्लाजों सप्तासेनि उनावनो थफ्ला थफ्लि लानानै थांगोन सानदोंमोन दा आरो अबाव थांनाय जागोन थांथ'ला दे सप्तासेनि उनाव थांगोन ओरैनोबाबो जेबो सिन्था गैला खारन थाख्लायाथ' हिनजाव आरो फिसाजोखौ होखारहरखाबाय जेबो सिन्थायानो गैखाला दा थाख्लाजों एसे लेडि थांबाबो जेबो नङा नोंखौ आइया सुपारि बेदर जानो लिंहरदों ए मा सुपारि नानि अमा सुपारि ए र' थांनि र' फै गोथावथार जादों बासा आङो दरसे जानाय नायदोंमोन गोथाव जादों जानो लुबैसोबाय आङो अमा खोमाखौ होदोंना होआखै सुपारियाव आं अमा खोमाखौ जानो मार मोजां मोनखायो होदों अमा खोमा अमानि सालाय अमानि लेन्जाय अमानि गन्थं अमानि आखाइ आथिं गासैखौबो होजोबदों माथो अमानि आसुग्रिखौल' होआसै होमबानाथ' मार गोथाव जाखादों बियो बा जखाय रोसिसो थानांगौमोनलै जखाय रोसिजों जानो बांसिन साबसिन जाबागौमोन सुपारिखौ मांतायखागौमोन दिनै आयु मादै जखाय रोसिबो दङ ये नंमारगौ बा दिनै होनबा बेसेबा मांतायखागोन मांतायनो हागोन दे फै माखारि अबावबा सुपारिफोरखौ जाजोबना दोनगोन जों भागोआवनो मोननाय नङा थौ आजाव माखारि आजाव सल' मानसिफोरा अबाव थांजोबखोलाय फैबाय आङो मोनफैबायानो नोङो ओमफ्राय फानजोबनो हादोंना हायाखै हादों बिखि थांजोबदों बा एफा थाबैनो बिखि थांजोबनाय औ साफाथार गोजामोन ना नाफोरा आरो लकेल खुसियाफोरा थाबैनो बिखि थांखायो मानसिफोरा माबाफोरखौ बायनो नागिरा जोंनि लकेलखौसो बायनो नागिरखायो नंमारगौ न' आब' गेदेरालाय आब'आ दङ ओंखाम संदोंमोन संखांबाय खोना नोंखौनो नेबाय थादोंमोन ओमफ्राय लाबनो होनायफोरखौ लाबोजोबदोंना औ ओमफ्राय फैसाखौलाय बेसेबांसो मोनदों आं सोंनोनो बावगारदोंमोन फैसाखौ ना 400 रां आरो 50 रां मोनदों माबा 450 आयु मोनसाबगोन माथो औ मोनफैबाय औ आब' मोनफैबाय आङो फानजोबनो हायासै होमबा हानाया हादों दसेनो बिक्रि थांजोबदों दे हामबाय दे आङो बासा फाननोबा हागोन ना हाया होननानै बेसेबा सिन्थागासिनो दंमोन आखायावबो फैसा थाइसेबो गैया जुदि बिक्रि थाङाबा लाइमोनाबोखौ मा जागोन होननानै बेसेबा टेनसन जाबाय थादोंमोन आंहा ओमफ्राय बेसेबां मोनदों फैसाखौ माबा 450 नामा मोनदोंमोन ओमफ्राय 250 थाखा खरस जाबाय मोनसाबगोन माथो ओमफ्राय गासैखौबो लाबोजोबदों ना आलु दालि फालौ पियाज ओमफ्राय मस्लाबो लाबोदों ओमफ्राय बेदरबो लाबोदों बेदरखौ बेसेबां लाबोदों नोङो 150 लाबोनो होनायखाय 150 लाबोदों आङो दे जागोन दे थोगोन आब'नो एसे दरनैसो बारा होनोसै ओमफ्राय जों एसे खम जानोसै होनबानियानो जागोन दे ओंखाम संखांबायबा ओंखामा मोनबाय दे दालि एसे संनोसै ओमफ्राय अमा बेदरखौ माजों संगोन जेबो गैया माथो माबाजों संनोसै दे आलुजोंनो आङो थास' बिबारजोंसो जानो लुबैदोंमोन थास' बिबारजोंलाय दा अबाव जाबावगोन गोबाव जागोन ना खानाय मानि आरो खानो थांबाबो मोननाय नङालै थास' बिबारखौ दे दिनै आलुजोंनो संनोसै
दे जागोन दे नोङो दालिखौ संबानो जाबाय आङो अमा बेदरखौ संगोन दे जागोन दे ओमफ्राय बाबु माबा लाबासै मेथाइ लाबासै साहाजों जानो लाबोदों हर मना दे बिबारि नोंनि बयफ्रेन्डआ आंनिसो बयफ्रेन्ड जासिगोन साननैसोनि उनावनो आयौ दाब्ले आयंनियाव एसे खबर लाहैनि र' अजानि बागै बे गोसथोनायनि ताबिजखौ लाबाथ' फैसा नांगोन खोमालै बै अजा फाफि बैथालायाथ' मथा मथि 1000 बा 1000खौ बिथारगोनलै गैलालै लाफाथि बाला दा मा जाबावगोन र' खरा आंनियाव माथो फैसायानो गैया 50 थाखाल'सो दङ 50 थाखायावथ' जानाय नंखायालै बैथाला अजाफोरा मानो थाखासो बालनि जेरैबायदि फैसा लुथिखायो ताबिजफोराबा खाथि मारोना खाथि मारा माखोबासो बुनिसो लुगैसोलै बालि आङो बिदि रागा रागाबा जानाय नङा लाफाथि 1000 आंनि थाखाय जेबो गिदिर बाथ्रा नङा गिदिर बाथ्राया जाहैबाय आङो फेजेनसा सनाखौ बिबारि मालाबाबो जानो होनो हाया बे बाथ्रायासो दा आंनि थाखाय जोबोर गिदिर बाथ्रा जाबायना दा फेजेनसा सनाखौ आङो सेख'नानैबाबो लाथारनांगोन नङाबा जानाय नङा बाप थांसै दे फेजेनसानि थाखाय 1000 फैसा थांनायालाय मा नोंफा गिदिर बाथ्रा जाखो देनाय दा फैसाखौसो अबाव मोनगोन सानबाबो सानख'नोनो हाला आइयाबोथ' होखानाय नंखाया खारन आं दाख्लैल'सो आइनि फैसाजों खानाय स्ट्रेट खालायबाय दालाय अबाव हरबावनोसै बाबुनियावनो थार बिथ'नि र' बालनि दाखालै अमा खासि फाननाय फैसाया दङ खोना र' बिनियाव लद्रा एसेबां गोसा गोसा गाबबाबो खोनाया नामा इले मानसियालाय बेंगा जाबाय नामा मा एसेबां गोसा गाबबाबो खोनाया नामा बेंगा नामा नोङो बै टिभि नायबाय थादोंमोन आङो टिभि नायबा खोनायो नामा अमा खासि फाननाय फैसाया दंना गैला नोंनियाव दङबा हरनाय आंनो गैया अबाव थाबावनो आंहा दाखालैनो बेंकआव दोनहैजोब्बाय ओमफ्राय एसे एनला थानायफोरखौ आङो खरसा खालायजोब्बायानो गैया आंनियाव दा थाइसेबो फैसा गैया आं फैसा बिबालाय नोंनालाय थाखायाना थगायनाङा दे गथ' थगायाखैलै बिद्दा दे नोंनि बिद्दा आं जेबो फोथाया गेले दंबा हरनाया दे लागे आं नोंनो 100 बारा होगोन दे मा गैया होनब्लाबो बुजि मोनालै फैसायानो गैयाबा आं अबेनिफ्राय होनो नोंनालाय दोन हरफिनाय नङा होननानै नोङो आंनो फैसाखौ होनो नागिराखै दे आं मिथिगौ दाखालैल'सो एसेबां गिदिर अमा खासि फानबाय नोङो मा बाथ्रा बुंबाबो बुजि मोनालै गावनि खिनियाल' खोनालै आङो बालनि महिलाफोरनियावनो बिनो थांसै र' दंबाय बायो खोना सिगाङावनो दाब्ले आयंनियाव सोंनो थांग्रोनि र' सोर अजानि ताबिसा खाथिसिनो सोर अजानि ताबिसा खाथिया र' सोंहैग्रोनि र' मानसिलायनो दावानो अबाव थांमारखो बाला लान्थे आंनि समा मायाव नोङो आंखौ गारना अबाव थांखो बालि सोर पापियाथ' लांमार
गाबै बुंराय ल'ल' लाला गलायलांबाय हागादै मोनखालायलांबाय गैयावबाव मोनबावनो नोंखौ लान्थे लिस'ना मोदैखौथ' बुंनो नाङा हाखरसेयानो जासिगोन र' खेबसे बारिथिं नागिरहैनि र' आंनि खिनाय जायगाथिं मालाबा दाउलान्थिया बारिजा मानसिफोरनि खि नागिरनो थाङो जानो थाखाय र' नागिरहैनि र' लान्थे आंनि लान्थि सना आं नोंखौ नागिरगासिनो नोङो अबाव थांमारखो लान्थिखौ जुदि आङो नागिरना मोनामा होनबानि आङो सिखावफोरखौ खायदा बोराय बाहायनानैबाबो हमथारगोन जुदि आङो सिखावखौ हमना मोनोना होनबानि आङो खिबौआनो थालु खेबजों थुथ्ला होगोन जादलै बाजैया कार्टुन नायदों खोना कार्टुन नायनो बेसेबा मोजां मोनखायो बाजैया आंबो बेसेबा मोजां मोनखायो कार्टुन नायनो मबाइल बायबा आंबो नायबाय थागौमोन बाजै गाज्रि मोनाबा आङो खेबसे फन खालायगौमोनलै लाइमोनखौ खोनादोंना बाजै लाइमोनखौ खेबसे फन खालायगौमोन बाजै ओइ थफै मालाय कार्टुन नायनायफोराव मानि मा डिस्टार्ब होफैयोलै हा सान्थि गैया साला बे नखर गंसेयाव जेब्लानिफ्राय नोंसोर फैदोंना बांसिन सान्थि गैया जादों बे नखराव खालि फन एसेबां रायज्लायनो लुबैयोबालाय मबाइल गंसे बायना लानो हाया नामा एसेबां मोजाङै कार्टुन नायफुनाय टाइमावनो मा नोमफा मोनफैयो डिस्टार्बनो बाजै थारमाने आङो लाइमोनखौ खेबसे खबर लागौमोन बारा गोबाव रायज्लायाना बाजै 1 मिनिटफोरल'सो रायज्लायगौमोन फै हरा आंहा कार्टुन नायबाय थादों दसे समल'थार रायज्लायमारगोनलै बाजै आङो होनदोंना आङो कार्टुन नायनांगौ थां बेनिफ्राय माखारै मालायनि मबाइलफोरखौ बिदि बिबाय थानो लाजिया नामा हा दे बाजै गोरोन्थि जाबाय निमाहा होदो आंखौ नोंसा नोमफा होनना बुं